Good morning लोगोफोर दिनै थांगासिनो नै बिसना जिल्लानि बाथौ मन्दिर थानसालियावहा लोगोफोर दिनै मोनसे गुड निउज बे गुड निउजआ जाहैबाय जोंनि डिस्ट्रिक्टनि बाथौ थानसालिखौ दिनैनिफ्राय लुनाय स्टार्ट खालामसिगोनसो लोगोफोर दिनै खुंथा गायसिगोन आरो फार्स्ट लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था दायो मोनफैबाय आङो बाथौ थानसालियाव नै ओमफ्राय मानसिफोरा फैगासिनो दङ मोनफैथ'जोबाखै ओमफ्राय गामि खाथिनिफोरा नै फैनानै जिरायना दङ ओमफ्राय लोगोफोर नैथिं हाखर जावखाना दोनबाय आरो मैयानो ओमफ्राय दिनै खुन्थाखौल' गायगोन मैयानो गासैबो रेडि खालामखाना दोनबाय फैबाय बिथांखौ जोङो गोथौ बिसना जिल्ला सायख'दों बिथाङा जोंनि बिसना जिल्लानि सेथि दानगिरि बिथाङा जोङो 150 CM जोङो दान होदों बिथांखौ बिथाङा जोंनि सेथि दान बावथायगिरि बेनिखायनो बिथांनि नामावनो दिनैनि बे फिथा हास'नाय हाबाफारिखौ बिथांनो गथायनो थाखाय आङो गासै दौरिया हान्जानि सिङाव मानसि आफामोनखौ आगुवायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय दा लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोना लागोनो थाखाय जिल्ला माइनाव आफादनिफ्राय बिथांखौ खावलायहरनाय जाबाय गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दामजुफोरखौ उनथिंजाय मोजाङै रेडि खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो साफ्रोमखौबो उनथिंजायनिफ्राय फैनानै हयथ' सिगांनिफ्राय जों एसे उसुबिदा जागोन बयबो सिरिबाङै गसंफैनो थाखाय जोंनि दैदेनगिरि बोसोनगिरि गासैबो जों जयैनो जोङो खामानिखौ आवगायनो सानबाय बेनिखायनो साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे मोनफ्रोमबो बियाबनि गासै आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि जिल्लानि गासै बाथौ सिबियारिफोरखौ ज' जानो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिसना जिल्लानि बाथौ गौथुम आफादनि बिसना जिल्ला दुराय बाथौ गौथुम आफादनि माइनाव आफादनि गामि आफादनि हायदाबारि गाव नोंखोमा आफादनि बे हालाम रायजोनि दुराय बिसना जिल्ला गौथुम आफाद थांना थाथों सिमान्दा मेसनि आखाइनि दैदेननायाव जोंहा मोनसे जाफुंलांथों दुराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि लाइमोन आफादनि खौसेथि जानायनि আমার রহমান রামিলা এখানে আমি ধন্যবাদ দিছো বিষ্ণু জেলা দুৰাই বাথৌ গৌতম মহাসভাৰ পৰা লগতে আমাৰ বিষ্ণু জিলাৰ মিটিং বাথৌ ধৰ্মৰ যি আজি প্ৰথম লাইকটা স্থাপন হ'ব মন্দিৰৰ নামত তাতে আমাৰ শ্ৰীযুত সীমান্ত মেশ ডাঙৰীয়া হাতেৰে আমি উদ্বোধন কৰা হৈছে এয়া সকলোৱে এবাৰ হাত ধৰে সীমান্ত মেশ নি দিবনীয় খুনা হয়নে বাথৌ গৌতম গাঁও মুখা পৰা খানা হয়নে জিলা বাইনা ফাকে লাইমনা ফাকে দৌৰা ফাকে বেশি মেলি নাম নাম কিন্তু আমি Hargo Nathari, जोंनि बिसना जिल्लानि बोसोनगिरि फरायसर बर'आदा बिथांखौबो जोङो जोंनि सिगाङाव आफादनिफ्राय खावलायहरदों मानोना आफाद बिथां
नबकन्द आदाजों थाफानो थाखाय अननानै खावलायहरदों दा बेवहाय जोंहा आं शैलेन्द्र बसुमतारी आदानि दैदेननायजों आरजा किरण रतिराम बसुमतारी आदानि दैदेननायजों भुटान बसुमतारीनि साननाय हनायजों गोजोन थांखिजों नै बेहाय माइनाव पार्टी पबित्र बसुमतारी आब' मेंनो रोङै आरो लोगोसे जोंहा मन्जु दैमारि बाजै बिथांमोननि देहा मोदोम बावसोमनानै इसोरनि खाथियाव बे हाबाफारि मावनायाव जों थोजासे मदद मोनदों बेनिखायनो मानगोनां नबकन्द बसुमतारी आफादगिरिनि दैदेननायजों जोंनि हाबाफारिया जाफुंगोन आरो मोनफ्रोमबो बिजाबनि थाखाय बिथांखौ आं लुफा पार्टी जानानै बरायहरनाय थाबाय गोजोन्थों। सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि बिश्वनाथ जिल्ला बाथौ गुफुरनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि लोगो नेहाथारि आरो बे जिल्लानि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगो आफादगिरि लोगो नेहाथारि लोगोसे जिल्ला गौथुमनि बाथौ लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगो नेहाथारि दौरि दौसि आसारि आरो जिल्लानि फोसावदिं नेहाथारि आरो लोगोसे जिल्लानि सिङाव दाब दाब गामिनिफ्राय सफैनो हानाय बियाब गौथुमनि सफैनो हानाय आफादगिरि नेहाथारि बायदि धोरोमनि बिबानाव मासि मोननाय बयबो ज' जानानै दिनैनि बे गोथार सिबिसालिनि गिबि खुन्थिया गायसननो मानाव गेदेर मुस्रि श्रीमन्त मेस नार्जारिया गिबियावनो फिथा हास'बाय दर बेखेवबाय गायसननायनि हाबाफारिखौ बिथाङा गावनि आखाइजों हे आफा सोरजिगिरि जोंनि बिश्वनाथ जिल्ला गौथुमनि साननाय हनाय जाफुंसार जाथों नोंनि अननायाव दिनैनि हाबाफारिखौ जागायनायनिफ्राय बयनिबो मददनि गेजेरजों जाफुंसार खालामनो हाथों नोंनि सेराव जों बयबो बोर बिबाय बोर सारस्रिलांबाय थादो नों आफा लुखांजासिम मोजाङै मोजां लुनो हानायनि अ आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दहा Oh
गोथार शुक्रबाराव फुंबिलियाव जोंनि गोथार बाथौ मन्दिरनि थाखाय गाहाय खुन्थि गायसन खालामदों ओंखारदों आरो बे गायसननायाव जों गासै गोसोनिफ्राय बोराइ बाथौनि बोरखौ लानानै जों मोजाङै जाहाथे बे दिनै गायसननिफ्राय आरो जोबथासिम जोंनि मन्दिरा मोजाङै मोजां मावनो हाथों बेखौनो आफा बोराइ बाथौ इसोरनि खाथियाव आं बोर बिनानै आरो गासै रायजोनि थाखाय बर' हारिनि मोजां जों माबा खालामनो थाखाय बर' हारिखौ माबायदि जों बाथौनि गेजेराव जों हारिखौ खौसे जानो आरो हारिनि गेजेराव माबायदि जों खौसे जानाय जोंनि बर'आ माबायदि मोजाङै थानो हागोन बे धोरोमनि गेजेराव जों आसा खालामो आरो गासै बर'नि गेजेराव जों मोजां जाहाथे मोजां मावनो थाखाय मोजां खामानि आरो मोजां मानसिफोरखौ मोजाङै मोजां जायगायाव लानो थाखाय जों आफा इसोर बोराइ बाथौ बोर बिनानै आं सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनानै आं दिनै गाहाय खुन्थिखौ गायसननो थाखाय आंनि लोगोसे गासै रायजोखौ आं खावलायनानै खुलुमनानै आं दिनै गाहाय खुन्थिखौ गायसननो आखायाव लाबाय जय आफा बोराइ बाथौ जय आफा बोराइ बाथौ जय आफा इसोर बोराइ बाथौ
सारनिसिम साबायखर थाबाय दिनैनि जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु गिबि गाहाय सिबिसारनि गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जोंखौ गावनि बेस्थ' समखौ गारनानैबाबो दान्दिसे नुजाफैनानै जोंनि बे खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ बेखेवना फैनायनि थाखाय आसा खालामो आफा बोराइ बाथौनि अननायजों जोंनि बे जासिमां हास्थायनाय बेफोर जाफुंगोन मोखाङाव महर मोनगोन लोगोसे सारनिसिमबो साबायखर थाबाय आसा खालामो आफा बोराइ बाथौआ बिथां आरो बिथांजों लोगोसे बिथांनि न'खरनि गासैखौबो बोर सारस्रिगोन सुखु गोजोनै लाखिगोन आं बेखौनो आफा बोराइ बाथौनि सेराव फोरमायनाय आर'ज खालामनाय जाबाय बे समाव जोङो जोंनि अनसुंथाइ होगिरि आरो जोंखौ जोंनि बे सिबिसालिनि हानि खामानियाव जोंखौ मदद होगिरि माखासे जों गेदेमा सुबुंफोरखौ मान बावनो नागिरदों बेनिखायनो जोंनि बे हानि हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब खालामनाय जोंनिनो गहपुरनि कारनि जानाय गोजोन बसुमतारी सारखौ खाथियाव फैनाय खावलायहरनाय थाबाय गोजोन बसुमतारी सार साराबो जोंखौ हानि खामानियाव गोबां मदद खालामदों आरो आसा खालामो बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय जोंनि मण्डल लोगोसे माइनाव आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन बसुमतारी मण्डल सारखौ बे समाव बिश्वनाथ जिल्ला माइनाव आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय सारनिसिमबो गोजोननाय थाबाय लोगोसे बरायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दा सारखौबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय दिनैनि बे गोथार साना जोंनि थाखाय जारिमिनारि मानोना जोंहा डिस्ट्रिक्टआव जेरावबो जोंनि डिस्ट्रिक्टनि बेबायदि न' गैयामोन दिनैनिफ्राय जोंहा डिस्ट्रिक्टनि बाथौआरिनि जिथु सिबिसालि बे सिबिसालिया दिनै गायसनजादों बेखायनो दिनैनि सानखौ आङो जारिमिनारि सान होननानै बुंदों जोंनि बाथौ धोरोमा ओरैनो अरायबो बयजोंबो अनसायजाथों दावगाथों बयबो सिबिथों बेबायदि हाबाफारिया अरायबो सोलिबाय थादों आं आरो मा बुंनो बाथौआ अरायबो गोजोन जाथों बयबो अनसायथों जोंबो अनसायबाय थागोन बेबायदि हिसाबैनो आंबो हायो 20,000 दान होनाय जादों खुन्थानि मुङाव बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै दोनथ'नाय जाबाय আমার মাজত উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ যি মিস্ত্ৰী হিফজুল ৰহমান বিশ্বনাথ ঘাটৰ ডাঙৰীয়াক মানে আমি নিজৰ চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ লগতে আপোনাৰ আমাৰ মাইনাও আপাৰ ফালৰ পৰা এখনি আগুনেৰে সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিবলৈ অনুৰোধ জনোৱা হয় ধন্যবাদ থাকিলে ৰহমান ছাৰলৈ खुन्थाखौ फसंनानै बेहाय गिबि मस्ला होनाय लोगो लोगो जोङो
Masuk polisi mana? Udah mari buku. Nah, point to point. Udah mari buku. Nah, Jadi jauh halana, gue berarti dia hakau gunane, simen ini di golainai, beko jatuh hilang jenuh, ada hogurna takai, jumlah ini kita tahu, ikan ada naik, mangga siman Thomas, bitangi akai jeng hogurgan, bini nol jeng horisor borada di akai ini hogan, bini jai LM, Latmondol, mangga gazan Basumatari, ada ampai apa kiri jeng mangga nang, Nabokando Basundari apa kiri, apa kiri, bini pai naik mana partni apa kiri, bini pai main partni apa kiri tadi. Ada menurut pihaknya apa gini tadi, lalu saya teori apa gahai, dari mana apa Basundari, Karun Sundari, bahasan gini, nagen najari ada, anu sopena hanai jengni ex engineer Adaman, ada jengni semacam samni, sunyi tu dasan gini mengenal kita santan najari ada, kita meni akai jengna, jeng gini ni be, dia hagu jenai, aida pari, dia kau jeng ada lagi jeng, boy kau jeng mau menai, jeng kasih gabji nanai. Dengan sesuai ini seni persen, hak nego sarjan layak. Kan? Kita sono di jalan halai ni. Orang beri
बायदिसिना थाखाबायना रायनि मा बायदि साबा खानानै मन्थ्रिनि नामा माबा बुंदोंब्ला जावसा सेन्टार होदोंलाय आफाद नेहाथारिया मांग्रा जा सनानि दैखौ दान होदों सना होदों जा मांग्रा शैलेन्द्र बसुमतारी आदानि आखाइजों जोंहा दिनै मोनफैदों पबित्र बसुमतारी आरो शैलेन्द्र आदानि आखाइजों सना मोनसे दान होनो हानायनि सिबिसारिनि मुङाव खुन्था बाननाय खावलायहरबाय गिबियाव जोङो आफादगिरिनि आखाइजों होजेननो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंहा सिमान आफादगिरिया होजेननाया हुसेन लोगोसे माइनावनि आफादगिरि माइमोन आफादनि आफादगिरि लोगोसे जोंहा फंबाय सिमानखौ मेस नार्जारिखौ जोङो गोथार आखाइजों मोनसे सिमेन्ट होजेननो थाखाय खावलायबाय गिबि आफामोनखौ दै गोथार सारना होनो थाखाय खावलायबाय लोगोसे मिस नार्जारियाबो जोंहा गावनि गोथार आखाइजों मोनसे सिमेन्ट होजेनबाय जोंहा बर' आफादनि मानगोनां नेहाथारि शैलेन्द्र बसुमतारी साराबो गावनि गोथार आखाइजों सिमेन्ट मुथासे होजेनबाय लोगोसे माइनाव आफादनि आफादगिरि मानगोनां रेखिता उजिर बिनानावखौबो गावनि गोथार आखाइजों मोजोमसे सिमेन्ट होनो थाखाय खावलायबाय जोंहा ट्रेडिसनेलनि आफादगिरि मानगोनां सादेन बसुमतारीबो गावनि आखाइजों सिमेन्ट मोजोमसे होजेनबाय लोगोसे आखाइजों दैनि बे गिदिर खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जोंहा नेहाथारि भुपेन बसुमतारी सारखौबो गावनि आखाइजों जोनोम बिथांखौ दिनैसिमबो बारग'होथ'वाखै रिजाइनेसन होदोंबाबो लाथ'वाखै लोगोसे डक्टर बसुमतारी सारखौ गावनि गोथार आखाइजों मोनसे सिमेन्ट होनो थाखाय खावलायबाय जोंहा निफ्राय सफैनो हानाय जोंहा मानगोनां सारखौबो गावनि गोथार आखाइजों मोनसे सिमेन्ट होनो थाखाय फंबायखौबो मोदोमसे आखाइ सिमेन्ट होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय जोंनि आन्दारनिफ्राय सफैनो हानाय आफादनि बिबानगिरि बिनानावमोनखौबो गावसोरनि गोथार आखाइजों मोदोमसे सिमेन्ट होफैनो थाखाय खावलायनाय थाबाय जा बिजन बर' आरिखौबो गोदो आजोमाव फरायसालिनि बिबुंगोरा बिजन बर' सारखौबो गावनि गोथार आखाइजों फरायनानै आजावना लानाय थाखाय मानगोनां आफादगिरि फंबाय साखिराम बसुमतारी लोगोसे लेङाइ आफादगिरि सागेन दैमारि आरो नेहाथारि